इहा दिनै फैलानि जादों आरोना फैलानि दै गुदुंजों खिथु सुनानै इहा दिनै फैलानि जादों आरोना फैलानि आरोना दै गुदुंजों खिथु सुनानै हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बरायहरनाय थालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननो मा देखायलांबाय थानो हायो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बोथोराथ' बिराद गरम दैज्लां बोथोर मोनफैखाबाय माइ गायनो जालायसिगोन ओमफ्राय जाय बेंबें खानाय बखाया आरोना ओमफ्राय दिनै ब्लग भिडिअ ओंखायो एकदमबारे फुङाव सिखारदोंमोन ना खानायखौनो हनो रोंखाया आरोना डाइरेक्ट सिखारनासो थांखायो ओमफ्य दा देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोननो मा देखायलांबाय थानो हायो ओमफ्राय आंना लोगोफोर मेगनानो दाबो हामलानै ओरै ब्याम खालामनायावनो ओरै मेगना नायदावखो जानानै मेगनानो गोजा जानाय ओमफ्राय दाबो हामाखै आरोना ओमफ्राय आं मैया थांदोंमोन नायखांनो होननानै मानसिखौनो लोगो मोनदियासै आरो मालाय आलासियानो थांदोंनो ओमफ्राय दा हामगोना हामाथाय निहिरसोबा हामो होनदों मानसिफोरा ओमफ्राय दा सोगासिनो दं आरो आङो होमबाबो हामनाय बायदि नुवाखै माथो ओमफ्राय दा मेखे सायो आरो ओमफ्राय दा थोलाव बिदिबा नायदाना लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ ओंख्रियानो ओमफ्राय फुंनि ओंख्रिया जेबो ओंख्रि गैखाया लोगोफोर बेखौनो आङो भाजि एवनानैसै आरोना जि दालिखौबो जाबाय थानो बाबाय नै खांख्रिखला थाइथाम ओमफ्राय सबाय बिमायाबो गोजौ दं आरोना आं हाननो हायाखिसै बेखिनिखौल' हानानै लाबोबाय ओमफ्राय बेखौनो आङो भाजि एवनानै होनोसै आरोना मिथिला आङो दिनैथ' मंगलबार खाबो ओमफ्राय नैयाव आंहा बैखौ भाजि एवनानै नै बे ओंखाम संनायखौ जानोसै आरो नैयाव मैयानि ना बाथोनबो दं आरो जाग्राफोरा जासिगोन मालाय नै एसेल' दं जाग्राफोरा जासिगोन ओमफ्राय नैयाव दालि ओंख्रि दं ओमफ्राय दालि ओंख्रिखौ एसे फुदुंना होनोसै आं बेखौनो जानोसै आरोना उपाय गैया लोगोफोर ओमफ्राय नै गेसाव संबाय आरो आङो ना ओंखामखौ दिनै अरदाबानो बायना थानानै एकदमबारे जि डिस्टार्बखा ओमफ्राय नै इहा हराव हाथाय साना माबायदि गाबनायमोन खिन्थालाय मा होनो नै मैगं हाग्राया थामफ्लेफ्ले जिरायना जाखाबाय दाना सिख्लाया मालाय खानाय हना स्लिम होबावलायबायसो फिसाजोखौबो हना होनबाय हवालासिनो मालाय गावल' हारसिं हना फैबाय बेसेटारि ओमफ्राय थामफ्लेफ्ले जिरायखाबाय नै दिल' जिरायखाय खिथु थिखलायनाय खिफिलायनाय बेहाय मोनामब्रुंनो गोदाव सोराव ओमफ्राय आं खिन्थु ओइनो मोनामबायनो ओमफ्राय मानो थादों मोनामनायावलाय मोनामब्रुंनो बेदरजों नाजों जानायनि खोथा मोनामखागोन होनांगौसो टाप्पा टापनो बेबायदि जिरायखायो फारला नैयावबो गुसेंग्रा मानै दं गुसेंग्राया नै हमना दोननाया मा आंनो होजाया आंनो हाथाय साजोलालाय मोनजाया हाथाय साना दोनदो ओमफ्राय आंहा जाबायनो आंहा तुरमुस लिसु दंखायो तुरमुस लिसुखौबो बारा जा लिसुआबो गोखैसोना मुलि जानायाव ओमफ्राय दा नै आं जाबाय फुरा गोमोनजों गोथांजों गैला नै थांजोब्बाय बुरि जाबाय बेदरावनो हानाय नंला इयो आंनाव जेबो जायाखै ग्लब मोनथारदों आरोना ओरैबायदि जादों जि गोथाव ओमफ्राय दुगैखायाखैबो ना ओरैबायदि गरमखा जि उन्दुनायावबो जि डिस्टार्बखा जानायावबो डिस्टार्ब लुगैबाबो मोनजाया नोङो हराव हरसे गाबदो हाथाय सानानो हराव बे गाबबा दिनैबो सादों आंहा जाफानाङा स्कुलावनो थांनो हादियासै हाथाया दिनैबो सादों आंना हाथाय सानायनि थाखाय स्कुलावनो थांनो हादियासै आं हाथाय सादोंलै माबाया जानांला लिसुआबो गोखै दा जाबाय थानोसै आरोना गोथावथार जादों संख्रि लगायदों जोङो सिनि लगायनासो जानांगौ मा दाय मावनायमोन मा दाय मावनायमोनलाय दरजा ओमफ्राय इयाव नों गोसोबाय मा लाना होसोदो इयो मा खालामगोन ओमफ्राय थारसो बोरो मुखिया जमबाय दं इयो नै गैया दे मानसियानो गैला खारबाय एकदम दरजा फांथेना थाखाबाय आरो ओमफ्राय हाया इजों हाया मा मावना लानाय नों बाबाजो
दालाय गैला थांबाय हाला इखो हाला इखो खुलिनो हाला इखो खुलिनो हाला गारदो हालालै खुलिनो इखौनो गिथारबाय हाला इयो गैला थांबाय थगायाखै इनो गैला थांबायहाय गैला दे खुलिनोसै नामा दरजाखौ हा मा मावना लानाय नोङो दालाय नै फिसाजोखौ नेनानै इहा दिनै फैलानि जादों आरोना फैलानि दै गुदुंजों खिथु सुनायाव बिथाङा एकदम फैलानि जादों आरोना दै गुदुंजों खिथु सुनानै कापसे दै गुदुं लानायानो सेस माबा जुबजादोनो खामजाजोबदोनो आरो माबायदि जानाय दालाय साहा गुदुंजों खामजानाया बरि गुदुं गुदुंमोन ओमफ्राय जि खामजाबायनो आरो दै गुदुंजों जि सुसोबाय मानसिया बिदि जायो फैलानोसो जादोंमोन आरो बिदि जायो मानसिया सोरबा ओमफ्राय मोनाबाबो आङो लिसुखौ हानना जाबाय आरोना नै बेलासि जाबाय आरो बेलासिबाबो सान्दुङानो गैयानो जेबो सान्दुंनि कन्डिसनानो गैया आरोना होमबाबो आङो दा जाबाय नै जानो लुगैनानै न'आव थाबा जानो गोसो जायोना ओमफ्रायो ओंखायनो जाबाय आरोना न'आव थानायखौ बुस्थु नालाय ओंखायनो जाबाय ओमफ्राय थाइजौआबो अखा हानायखौ जादियासै आं सान्दुं दुंबा होगौमोन जानो ओमफ्राय नैहा जि लुगैदोंनो ओइ मा गेलेबाय दं जि बोरैबाखा गथ'आ जोंहाना मा गेलेबाय थायो दा बेखौ फाइनालि आं जाबाय थानोसै आरोना गोदैयानो मोननायखाय गोदै जाबाय आरोना जोंहानाबो फुरा गोदै जाबाय गोथावनो माहा दाखालिफोर गोखै हमना जों बायना जानाया गोदै गोथाव ओमफ्राय जोंहा न'निया गोखैथारमोन आरो दा गोदै जाबाय गोदै जाबाय जाराना लोंब्ला पाप्पिया नोङो ओंखायनो खामजादो मालाय गुबासो होनोमोन पाप्पि नोङो पाप्पिखाय खामजादो होनना ओमफ्राय दा नोंखौ मा नांगौ हमथायो हमथा गस्लाया हमथा ओइ हमथालाय एकदमबारे ओंखामबो जालायबाय नै दहयसो एफा गोथाव जानानै गाननाय बायदियाव गोमो होदो माबाखौ माबा लादों भिडिअ लादो होलै नै मा अबस्था जाबाय दं मानसियानो नै ओंख्रिखौनो जेन टेनसो मोनजायो मानसिया ओरै ओंख्रि मोनजाबाय थायो खनफ्रोमबो जाग्राफ्रोमबो नों नै लासिंसिंनो लाजिबायसो आङो ओइ थां मोनजालायनिफ्राय लासिंसिंनो नों मालाबा ओइ गैला फुंनि मोनानि नों मालाबा ओंख्रि आंनो बुथुमफेरना होदो लाजियो बायना होनायालाय मा दखाननिफ्राय बायनानैसो मोनबोयो नोंथ' नागिरनाङाखैना ओमफ्राय मैगं लाबोनायाबो मा लाबो भेन्दि लाबोयो ओमफ्रायो माबा लाबोयो आरो केरेला लाबोयो जिंखा लाबोयो बेनि अनगायै मा लाबोयो जेबो लाबोआ ओमफ्राय बेखौनो ओमफ्राय नोंलाय माला ओंख्रि नागिरना होबाय थानाय खोन्थालाय लाजिंसिं लाजिनोबो रोंथारा आं लाजियाखै नोंसो लाजिनांगौ नोंसो लाजिनांगौ सोरबाखि ओंख्रि मोनजाबाय थायो बोथिथाम गाहाम जाबाय बोथिसेखौनोबा दैज्लां दिनाव जेन टेनसोबाव फुङाव बोथिसे सानजौफुआव बोथिसे नै दा बोथिसे आरो दा हराव बोथिसे जाबावगोनसो ना गुरना दोनखादों आं बिजों थेब्रे जाबानो जाबाय आरो
आरो गाबोन हराव बोथिसेनिफ्राय दा फुङाव बोथिसे आरो मोनायाव बोथिसे थांदो ओमफ्राय बेखौनोबा मालायनि जेखाइ लानानै गुरनानै आं नोंनो जाहोआंदो नों मिन्थिदो 10थादोंसो र' देखायहैबाय दं आं नोंथांमोना नायबानो जाबाय दे माथो बेसो गोथाव बेखौसो गोथाव मोनो बायनायनिसाय बेसो लकेल ना देखायनो दे आं नायबानो जाबाय आंनिया बेसे बुरजा नोंनो दा आं होआब्रा आं बिगाब गोजा होगोन दा हराव ओइनै मा गेललायखो एसेबो दलद थाखायाबोला बायदि गोथाव मानो मोनजाया आङो बिगाब गोजा होगोन नोंनो जेबो होआ दे नों जाग्रो नै खथ्थ' बेखौनो नाखौ फिसा फिसा होननानै बेसे बासिदों नै बियो ना नङा आरो बेखौनो मोनाखै ओरैनो न'आव थानायावनो गुरना होफैनायखायनो फिथिख्रि नाया बेलथायजोब्बाय माथो एंखावरियानो बांसिन बिराद एंखावरि मोनो ओमफ्रायो बिफा फिसा सानैबो थांना माबा आंजों थांब्ला डिस्टार्ब खालामहैबाय थानायखाय थाब नैलाय जादो दा ओंखारदोब्रा नै हरनि बोथिसे ना गैयालायनो माबा फिथिख्रि नाया बेलथायजोब्बाय ओमफ्राय दा बासिना दोनसै आरो